आं सिमेन्ट सापरि दलंगुरिनि आंनि नामा रन्जित बसुमतारी ओमफ्राय आंनि बिसिनि नामा पुर्निमा बसुमतारी आंनि फिसाला इयो दाख्लै बावै 4 थारिखआव मानसिया न'निफ्राय दिनैसिमबो मोनफैफिनाखै सोरजों थांदों सोरजों मादों बेखौ मिथिया आंथ' एलंआवसो दङमोन आं गारि सालायो आरो न'खराव रावबो गैखाया आइ दङ ओमफ्राय आरो आंनि फिसाला सासे दङ ओमफ्राय जोंहा आबौ दङ ओमफ्राय बेखौ गेजेरावबो न'निफ्राय थांखादोंमोन बे थांनायालाय सप्तासे मास मोनथामानो थाहैदों न'आव ओमफ्राय आरो मास मोनथामनि उनाव न'निफ्राय लाबोफिनदोंमोन मानसिखौ दिनैसिमबो लाबोफिननानैबो जेबो नांलाय खमलायबो जेबो गैया मोजांजों संसार जाफिनगोन होननानै जोङो रायज्लायनानैबो जों न'आव लाबोफिनदोंमोन ओमफ्राय आफादावबो बायदिसिना जों खबर होखानायमोन बेयावनो लेखा पत्र लिरनानैबो मानसिखौ लाबोफिनदोंमोन लानानैबो नै दाख्लै बावै दा नै 4 थारिखआवसो मानसिया न'निफ्राय थांदों दिनैसिमबो खबर गैया बेखौनो आं हांख्रायो जेनेबा सासे गथ' दङ मानि थाखाय गारना थांनांगौ ओंखायनो जुदि अबेबाफोर थायोबा गथ'खौ महर नायनानै आरो मोखांखौ नायनानै अननानै न'आव फैफिनदो होननानै आं खावलायो ओमफ्राय आरो न'खराव जेबो प्रब्लेमानो गैखाया मानि थाखाय मा साननानै मानि थाखाय न'खरखौ आला सिला खालामना गारनांगौ ओमफ्राय गथ'खौ मानि थाखाय गारना खारनांगौ बेल' आरो आं बेखौ खावलायो जोंनि बिहामजोआबो फुंनिफ्रायनो न'आव दंमोन आं एसे खामानियाव थांदोंमोन खामानि थांना फैनानै आं होनदोंमोन बिहामजोखौ आफे नोङो फिसालायाबो न'आव गैया फिसौलाखौ नायनानै न' बांखौ सिबनानै साफा खालामनानै नोङो थाथ'दो आं बियानैनि हाबा जानो होननानै थांनो होननानै आं खोन्थालांदोंमोन खोन्थालांनायाव बियो थिग आं ओंखारलांनायजों लोगो लोगोनो बियो साराय थिनथासो समाव ओंखारलांदों ओमफ्राय ओंखारलांनायाव आङो सासे मानसियासो आंनो खोन्थाहरबाय नोंसानि बिहामजोआ गारिनियाव मा जि खाख्लबनानै गारि नेगासिनो दङ नोंसोरो बबाव दङ होननानै सोंहरबाय आरो बिहामजोखौ आं दासो न'आव गारना फैदों बेलाय बबे जायगायाव थांखो ओरै होननानै खबर मोननायखाय आङो हाखु दाखु बे हाबाथिलिनिफ्राय फैनायसै ओमफ्राय फैनानै आरो बेखौथ' आङो जेबोथ' बुङाखैमोन रायाखैबो होनाखैबो बेयो मा दुखुआव मा जाल्लायाव ओंखारलांदों आं दिनैसिमबो मिथिया आरो बेखौ खिन्थु बेनो आरोना गाव जेरावखि थाहैया मानो जाहाथे फैफिनबा जों मोजां मोनगोन बेखौ जेरावखि थाहैया मानो जों बे दुखु जायाबाबो जों बिनि थाखाय जों दुखु जादों जाहाथे बे जोंनि न'आव मोजां फैफिननांगौ जों बेखौ दाबो आजावफिननायाव दङ बियो जोंनि बिफा बोराइखौ थगायलांदों आं आबौ आङो गस्ला ब्लाउस सापरियाव सिमेन्ट सापरियाव सुबोदों बेखौ आं लायनो थांनि दानो फैगोन होननानै बे थगायलांदों आरोना बाहायदोंमोन खिन्थु बे मा साननानै बे न'निफ्राय ओंखारलांखो जों बेखौ जेबो मिथिया खिन्थु बेनो आंनि आसा आरोना आं जेरावखि थाया माने आं फिसालाखौबो दोनथ'नानैबाबो आं फिसौलानि थाखाय बिराद बिमाखौ थाजानो लुगैदोंमोन जथेस्थ'खिनिखौ अनदों जों गथ' गाबदों बिनि थाखाय बे जोंनि थाखाय मोदै फुगारा जानो हागौ जों फुगारदों आरोना आं दा फिसौलाखौ नायै बिराद दुखु मोनो जों बिहामजोखौ आं बेनो खावलायदों आरोना गाव जेरावखि थाया फैफिननांगौ होमबाबो जों ग्रहन खालामगोन आरोना बिहामजोखौ फिसाखौल' माने गाव फैनानै गावनि आंगो फिसाखौ फेदेरनांगौ लेखाफ्राव फोरोंनांगौ मोजां सिक्षा होनांगौ आं बेखौनो लुगैयो आरोना बिहामजोखौ जिमान गाज्रिबाबो फैथों आंनि बे फार्स्ट बिहामजोमोन बियो न'खर बेल'सो बिहामजो आंहा लायनांगौबो गैया हरनांगौबो गैया बेनो लास्ट खामोन आरोना बेखायनो आं फैजानो लुगैयो आरोना